नै नै ना लानायसैलाय नै ओंख्रि गैया ओंख्रि गैया नै ना लानायसै आयं आयं ना बेसेबां फवा औ दे लानाङासै बाजार जानो आयं ओरैनो हरलाय खय बोसोर जाखो ना दखान होनानैहाय ना गोदाननानैहाय ना फाननानै खय बोसोर जाखो आयं 10 बोसोर 10 बोसोरसो जाबायलै ना ना बारबाय बेलाय नै नाबो हाइलाइट खालामनोसैरा बेलाय नै आयं माथो बयबो नोंखौ होसोबोगोन हाय बेलाय नै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थुक्राझाराव बेबायदिनो नै आयंआ नामखौथ' आं मिथिले जायखिजाया माने थुक्राझार दखानावहायनो बियो गोदायो आरोखि अनबरज मोनो फुंनिफ्राय बेलासिसिम थायो आरो फुंनिफ्राय बेलासिसिम थाबाय थाथारो जायखिया जा माने टाइमावहायनो नों लांफैया मानो मोननो हायो आरो नाखौहाय 70 थाखा फवा 80 थाखा फवा मालाबा 60 थाखा जायो आरोखि नायथ'नो हागोन आरोखि बेलाय नै आदैयाबो नायगासिनो दङ नै लानो बेलाय नै थिखांगासिनो दङ नै